बैसो बाबेनलांदोंब्लाबो आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनो थियारि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना। जों दिनै बोराय बैसोब्लाबो जोङो दिनै बड'लेण्डखौ नांफिनगौ होननानै जोङो रायजो राजाखौ बुथुमनानैब्लाबो जों दिनैहाय बड'लेण्डनि थाखाय जों सोमावसारलांगोन आरो बे सोमावसारनाया जोंना भायलेन्स नङा, नान भायलेन्स हिसाबै डेम'क्रेटिक भाबैनो जों आवगायनांगोन। सिगां समाव हारिनि थाखाय खामानि मावबोनायनि उनाव बैसो बाबेनलांदोंब्लाबो बर' हारिनि अलखदखौ नुनानै खौसे जादों एक्स भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफोरा। आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनो जानजि खाफ्रादों एक्स भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफोरा। थांनाय बोसोर 2022नि 18 डिसेम्बराव मिरु आफादखौ दाफुंनायनि उनाव दिनै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बिबानगिरिफोरा समायखिरा लाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव दानसोरां क्लाबाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों गोदानै बिबान मोननाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि आफादगिरि दलेन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि सिन्धु बसुमतारीजों लोगोसे गासै बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरखौ हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै समायखिरा लाहोयो थुनलाइगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारिया। समायखिरा लानाय हाबाफारिनि गेजेरजों अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना मा फोरमायखो खोनासंदो। दाखालि 18 डिसेम्बर अक्ट'खालि जोङो मुसलपुरावहाय जोंनि फुल फ्लेजेड सेन्ट्रेल कमिटिखौ जों दाफुंदोंमोन। दाफुंनायनि उनाव जों दिनै बेवहाय सिम्बोरगाव दानस्रां क्लाब आरो कमिउनिटि हलाव जों दिनै आफादनि गासिबो मावफुं बिबानगिरिफोरखौ लानानै जों दिनै समायखिरा लाबाय, जाहाथे जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि आफादा मोजाङै थाङो आरो बयबो जाहाथे समायखिरा लाखांनायनि उनाव जाहाथे मोजाङै मावफुंनो हायो, जों बेखौ सानदों। मेइनलि जेन'बा आफादगिरि महरै आं थाबाय, मुस्रि दलेन कुमार ब्रह्म, जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंहा सिन्थु बसुमतारी थाबाय, वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा बलदेब मुसाहारि थाबाय, ओमफ्राय चिफ अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै बिलेस्वर ब्रह्म थाबाय। दा जों बाद बाखिखौ आं एसे बावथ'बाय। नोंथांमोना दिनै बे उद्देस'आ जाहैबाय बेनो दुखु गोनां, जों आगोलाव सेंग्रा बैसोआव आगोलावहाय भलान्टियार फर्स मुङै बयजोंबो सिनायजादोंमोन, खिन्थु दिनै जानाखि बर'नि जेरोखोम थासारि, बे थासारियाव जों दिनै बयबो हारियानो लोरबां थोरबां जाजोब्बाय। जोंनि जायफोर दैदेनगिरि दंमोन, जिखि पार्टियावनो थाङा मानो, बिथांमोनहा जोंखौ मोजाङै माने हारिनि थाखाय, हारिनि थामोनथा बा थासारिनि थाखाय सिन्था खालामाजासेनो गाव गावबागाव सार्थआव बिसोरो माने गोजोमनानै थाबाय। बेनिखायनो जों दिनै बोराय बैसोब्लाबो जोङो दिनै बड'लेण्डखौ नांफिनगौ होननानै जोङो रायजो राजाखौ बुथुमनानैब्लाबो जों दिनैहाय बड'लेण्डनि थाखाय जों सोमावसारलांगोन आरो बे सोमावसारनाया जोंना भायलेन्स नङा, नान भायलेन्स हिसाबै डेम'क्रेटिक भाबैनो जों आवगायलांगोन। मोननाया जानो हागौ, खुब सम्भब। मानो होनबा आं दहायसो एसे आगोलाव बुंदों, दिनैहाय माने केएलअ'आनो जा बा ग्रेटार कचबिहार पिपुल्स पार्टियानो जा, बिथांमोना दिनै 32 बोसोरल' आवगायदों बिसोरनि आन्दलना। बे 32 बोसोर 33 बोसोराव जुदि कमतापुर इउनियन टेरिटरि मोनसे जानो नागिरदोंब्ला, होमबा बर'आ दिनै 56 बोसोर रुंग'लांबाय बैसोआ बड'लेण्ड बियै बियै। होमबा जोंनि बे 56 बोसोर रुंग'लांनायाव होमबा दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बा आसाम गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय मानो सिन्था खालामा? जोंबो बेखौ सिन्था खालामनो बाध्य खालामो। जों बेवहाय जेरैबो जाहोआ, जेरैखि जाया मानो डेम'क्रेटिक भाबै जों बेखौ होबथागोन आरो बेवहाय जों बर' रायजो राजाफोरनोबो खोन्थानानै जेरैखि जाया मानो जों बेखौ जोंनि जाहाथे कमतापुर हरैहाय जानाया मा जायो जा बे गावसिनि बाथ्रा, खिन्थु आसामनि हाखौ जोङो माने बे कमतापुर रायजोआव जों सोफानायाव गैया जोंनि आफादा। बेवहाय जोंल' नङा, जों दिनै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनल' नङा, जों गोबां माने रायजो बिग्रा आफाद जोंनाव बर'फोरनाव दङ। दा जेन'बा सोरबा बायदिसिना अनेक आफादनि मुङै थाबाय, आं बावबाय, खिन्थु जों बिथांमोनजों सावरायै सावरायै ज' ज' लानानै जथ्थ' रावबो जाहाथे थालाङा, जोङो बिथांमोनखौ जयैनो सावरायलायनानै सेन्ट्रेल कमिटिनि थ्रुयै जों सावरायनानै जों बयखौबो बुथुमनानैहाय जयैनो जों सोमावसारनायनि आगानाव थांगोन। आरो बे जों जयैनो जुदि आगान फिनोबा माबा सोमावसारफिनोबा निस्सय जोंनि बड'लेण्डआबो रायजोआ आलादा रायजोआबो जाफुंगोन होननानै जों सानो। जुदि बेवहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा जुदि सोरबाया जुदि थगायफिननो नागिरोबा। बिनि सायाव रायजो राजानो माबा मोनसे बिसार खालामगोन। बेवहाय जों दा जेबो बुंथ'नो हाया, रायजो राजानि आखायावनो जों हगारगोन बे जिनिसखौ। ओंखायनो जोङो खुब माने सांग्रां भाबै माने जोङो आवगायलांबाय थागोन आरो जोंनि सोमावसारनायनि गेजेराव जाहाथे सोरबा दालालि बा एजेन्ट हाबब्र'नानै जाहाथे थांनाय 2020आव जेरोखोम गाब्र'हैदों, खिन्थु जों बेबायदि गाब्र' होआ। एबार जों जाहाथे जोंना लास्ट बेनो जाहाथे लास्ट फाइनाल सलिउसन जायो, जों बेखौनो नाजागोन। दाथ' नोंथांमोनानो दिनै नुबाय, जोङो सेप्तेम्बर जास्ट 11 सेप्तेम्बरनिफ्राय जों जागायजेनदोंल'। नैबे डिसेम्बर मासनि गेजेरावनो जोङो डिसेम्बरनि 18 थारिखआवनो जों सेन्ट्रेल कमिटि दानो हाबाय। आरो जोंहा दिनै खोब गोजोननाय बाथ्रा, गहपुरनिफ्रायबो दिनै बिथांमोनहा फैदों। मानो होनबा बिथांमोनाबो जेखि सुक्ति जाया मानो गहपुरा माने लाफा जाया। उदालगुरि फार्स्ट नैनिफ्रायनो बिथांमोना थाबथाबाय थानाङो। माजबादनिफ्रायनो बिएसि जालांबाय, बिटिसि जाबाय, दाख्लैनि जाहाथे थामथि मोनसे सुक्ति जाबाय, बेवहायबो बिथांमोना थाफानो मोनाखिसै। अब्लाबो बिथांमोना गोसो बायाखै। दिनै गहपुरनिफ्रायबो सनितपुरनिफ्रायबो फैगोन लासैनो, जों बेखौ आसा खालामो। आरो जोङो जयैनो आगोलनि बायदि सोमावसारनायखौ जोङो जाहाथे खौसेयै लांनो हायो, जों बेखौ नाजागोन।